कम ते और जगह कुनो पार्टी से एमपी वो पार्टिसिपेट खाइमे जा ओम हाइके संगोरन बंग ताव जो तो वाइट या और जगह दे दिन जा हमबाय उमाग्राके जय चार कमल कलाइके जय बाहाय मा टंका कप्लाय माने ओम हाइसे सामानि हाइसे जों देशनो एमपी नगरनि वारियर्स बुबाग्राना हामजागि तंनाय र ओम हाइ सामानिया जों वा सगै माया जे एमपी नि देप्रासार बुबाग्राना आसक हामजागो ओम तिनि प्रुफ खाइ रखा एन जे कुनो बरक बुबाग्रानि बिरुदि सामं तांनाय न बरक र बुमाबाय तबाबाय हरमाबाय माने गारि तखुमाबाय बहायबाय जों जवाब दलिया एकदम काहा खाइबै मा ब्रेन काहा खमा सगै थान्दा माथा बाय खाइ मा सगै बनो जवाब रखा बरम गोनां जांखनायखौ बरम गोनां सदाखौनो जवाब रखा only 4,000 किसी लाइट रखिसी माने बीजेपी बोर्ड सिबो तिप्रासार बहायनो वानसा बेल और कबमा तंग हाइसि तामदि तंग इनके जतो तिप्रासा नाम्बर रियां नाम मलसम जमातिया कायपे देबो जतोनो बुबाग्रानि जे मोक्तै बुबाग्रा जे तिप्रासाना आसम थांनाय हिनि ब कोटि रां सबायबै माने बनि साक पर्यन्तनो ब हामियानो ब शेरमायाबो तिप्रासानो थांनाय सामकामोन सिनि 23 नং एमपि नगरनि ब्रग्र निनि जे कष्ट खायजा महाराज सिनि बां खायदोमोन जों बुनोनो नोनो मंसाके रमायफोनो ओ या कायसाले जोंनो आनर सौरवै तिप्रासानो जों मोथांनानै माने जों सुबा मावहैनि ताबो जत 23 नং एमपि नगरनि बुदवै 10,000 से कप्लाय को ताबो 23 नং एमपि नगर बुबाग्रा हायके बा सार कमलखौनो बुदखा अमसो बेलाय कायसा कतरजों कप्लाय इंमान मारि एडिसि हापांग गोबां सीट बायनो त्रिपुरा मथा हापां खाय दङ बोसगां 28 बमा हायतै बो जवाब बुंनाय अम स्राय पिक्सार पाइखासि स्राय पिक्सार अमनो गोबां माने पलिटिकल पार्टी रक जोंनो इलिगेशन हायके बा गोबां माने बर कक्स फाइमेल जों खोनाखा नि रक जे सपासि कष्ट खायपासि और जागाबा 10 ता माने 12 ता बारा माया अम हायके गोबां माने जोंनो बोखा उद्रु मुद्रु खायनो सेसा खाजा इनिनो प्रुफ ओंखा जे तिप्रासार 28 नि बाङैबो 20 इलेक्शन नि बाङैबो पूरा ताबो रेडी अमन कायसा जों मांक्लि स्राय के पब्लिक थाने से कासे एडिसि हाबां सलायनाय पटबुबार बारनाय जे गान ककमानि दै प्लस ब्रो 28 नि सामानि दाम अंखा तब 28 सानाय तब तो मीडिया र हुन्दु तंग हासि 28 तो जेसे पण 28 तो जेसे पास इंमाया किन्तु हाके सानाय र बर तमा स्राय दे साखा ना नंगुइ दे साखा सामाया किन्तु स्राय पब्लिक र साइमाने ताबो ओ तिपासा 2026 नि तिपासा र आसु बुका क्रेजे बुफा बीजेपी खानो जानो नों बीजेपी ओ जदि बुदल हांखांखे आं जेबा निमान हासि नों बीजेपी बुद माराया अम हायके बुमा फनो कन्भिन खाइबै तिप्रा म थ बुद रमाय जा साइटा बुद जत 2026 आसे जमन बाङै नेक्स्ट जेनारेशन बाङै जों न नवा नाजानाय क्रै तिप्रा सा ताले सिसाखा हासि खानसानो जों खुनु रखा कम्पनी तेज नंग कम्पनी नगर फाइनाल सालो ताबक जे बुद कम मावै दं माने ते कम ते और जागाव कुनो पार्टी से एमपी वो पार्टिसिपेट खाइमे जा अम हायके संगोरन बाङै ताव जो तो वाइट या और जागा दे दिन जा हमबाय उमाग्राके